खुलुमबाय लोगोफोर आंनि भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामो। दा नोंथांमोना नुबाय जानो हागौ बे गोबांथार इफेक्ट जानाय जायगाखौ। दा जों नुनो मोनदों थिननं फाथैबारि फुलबारि थिननं फाथैबारि। बिथांमोना जे गोबांथार दावराव दावसि आरो होसिखावदों बर' बिमा आरो बर' बिफाफ्रा बुंदों जे जोंनि हा जों मोननांगौ, जोंनि हा जोंनि मोनथाय दं। आरो बिथांमोना दाबि खालामदों, ओरैबायदि दाबि खालामदों गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनाय गुबुन जाथि आरो गोबां देशनिफ्राय फैनाय बांगाल सावथालफोरखौ मानो होस्राङा। नोंनो खादो बे गुबुन जाथिखौ मानो होखाराखै? हा? सावथालफोरखौ मानो होखाराखै बियो? बे बिटिसिआव जोंनि हायाव मोनखा दं जोंहा बर' फिसाफोर दङ, बे जोंनि हाखा। मानो जोंखौ जिउ गारहोनानै बर'फोरखौल' मानो होस्राङो? आच्छा, नुबाय जानो हागौ नोंथांमोना ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनदों प्रमद सार आरो फेरेंगा सारमोना मानो जोंनि बर' फिसाफोरखौल' होखारो आरो मा थांखियै मा साननानै जोंनि बर' फिसाफोरनि बर' बिमाफोरनि न' बांखौ इनायै सिफायो। बिथांमोना जे मोनसेसो डिक्लेयार होनांगौ बेखौ सानाखै आरो बिथांमोना जे जोंनि हालामाव हाजो खर' बा गामि ओनसोलाव हाबनानै बुंफेराखै। नोंथांमोना मोनथारनाय नङा बे बाथ्राखौ बिथांमोनाबो बुंफेराखै जानांगौ। बिथांमोना बेफोरबायदि बुंहैब्ला जोंनि बर' बिमाफ्राबो जोंनि बर' फिसाफ्राबो रावबो लायाखौ होननाय नङामोन खोमा, आं बेखौ आसा दं। आरो बिथांमोननि गोसोआवबो गनायगोनखौ आं सानो। सरकारनि साननायावबो थिग, मानो होनबा जोंना नांगौनि बांसिन जों बन लाइ बुथुमनो खाबु मोननाय नङा हाग्राफ्रा जोबोब्ला। आरो गेसफोर गोबांथार अक्सिजेन गेस आरो गाज्रि गेसफ्रा जोंनाव नांगोन। बिथांमोननि रायथानायावबो जों साननांगौ गोनां आरो बर' फिसाफोरनि बाथ्राखौ साननायावबो जों साननो गोनां। मानो होनब्ला जा सिफायबाय बिथांमोना बेखौ बुंनो हागौ बिनिफ्राय दाबारायसै आरो सिमना दा खालामसै। बेफोरखौ बिथांमोना रायथानानै दोनजागौ नामा, आं बेखौ सानो आरोना। आरो जा दखल खालामबाय बिनिफ्राय दाहाबदेरसै। बिथांमोना जे बेखौ बुंनांगौ बिथांमोना जे बुंनो रोङा। गाबख्रावबाबो मोननाय नङा आरो सोंखारिब्लाबो मोननाय नङा, बिथांमोना जे बे भाषाखौसो बुङो। आरो बर' बिसाफोरफ्रादि बुङो जोंनो नांगौ, जोंनो मोनथाय दं, बे हाया जोंनिनोखा बर'निखा। नंगौआनो, बे बर'निखा। जोंनि बिटिआर एप्रुभ जानायावबो जों बेफोरबायदि नासयजायोब्ला गुबुन हारिनि आथिं सिङाव थानांगौब्ला जोंहा बर' हारिया बोरै जौगाथाय जागोन, जों बेखौबो साननो गोनां। गोबांथार बाथ्रा दं रायजो राजा नोंथांमोन। गोबांथार सानोब्ला जोंहा गाव गावनो साननानै मोनो आरो सार फेरेंगा प्रमद मोननिफ्रायबो मिथियो, बुजिनाय फैयो। बिथांमोना जे हाग्रानि बिफा आरो बिटिआरनि चिफ मिनिस्टार प्रमद सार, बिथांमोननो जे बे दुखु हालोदफोरखौ एसे नायजागौ नामा, बेफोरबायदि जोंनि गोसोआव सोंथि फैयो। आरो जों इउटुबारफोरनि गेजेरजों बा ससियेल मिडियानि गेजेरजों जों फोरमायनो सानो, दा सिबायफोर न' बां सिफाय जादों आरो न' बां सिलिंखार खालामजादों, बिसोर बबाव थागोन बबाव मागोन? गाव गावनि गथ' गथायखौ लानानै, गाव गावनि बिमा बिफा बुरै बोरायखौ लानानै बबाव दोनगोन? बिथांमोना दि होसिखावो, जों थैब्लाबो खारा आरो थैब्लाबो जों नागारा, बे हाया जोंनिनोखा। बेफोरखौ सानो बिथांमोना। जोंनि फेरेंगा सारमोना बुंदों जे बिखानि थैखौ जों दै खालामनानै हादान सिफायबाय। हय नंगौ, सरकारनि गेजेराव जोङो दायनिगिरियानो नंगौ।
थिगानो सरकारा जे जोंनो माबा मोनसेसो अनसुंथाइफोर होफैब्ला जों मोजां मोनगोन नामा बेफोरबायदि सानो बे आइ आफाफोरनि गेजेराव आरो जोंनि बे एफेक्ट जानाय जायगानि गेजेराव। दा जों बुंनो सानो बिथांमोना जोंनि प्रमद सार बा फेरेंगा सारा बे एफेक्ट जानाय जायगायाव हाबनानै नायबा बुजिगोन नामा जों बेखौ खावलायो। बिथांमोननि जायगायावदि गोबांथार दैनि आंखाल बा जानाय लोंनायनि आंखाल बा न'नि आंखाल जानानै दं आरो सासेयाव 8 बिगा खरै जों राननानै होगोन बेफोरखौ बिथांमोनाबो डिक्लेयार होदों। जोंनि बर' बिसाफ्रा जे बे 8 बिगा हाजों जों संसार खुंनांगौ नामा बेफोरखौबो बुङो आरो बुंदोंबो आरो थोखानायबो नङा। नोंगौ रायजो राजानि बाथ्रायावबो साननो गोनां। जोंहा सासे मानसियावनो जों साब्रै साबा जों गथ' खाङोब्ला फिसा हौवाफोर साब्रै साबा थायोब्ला बे 8 बिगाजों बिगासेयाव जों न' लुनानै थानो हागोन नामा संसार जानो हागोन नामा बेफोरखौ सोङो आरोना सरकारनि गेजेराव बा रायजो राजानि गेजेराव। दा नोंथांमोना जे नुनो हागौ नुबायानो जानो हागौ ससियेल मिडियानि गेजेरजों। दा बिथांमोनखौ बुङो जे गोबांथार इउटुबारफोर बा गुबुन गुबुन जायगानिफ्राय फैनानै अनसुंथाइ हैदों बिथांमोनाबो होफैबा मोजां जागौ नामा माथो जोंनि गेजेराव जों नुफैया बे बाथ्राखौ जोंबो सोंनो गोसो जायो बा सोंनांगौबो जायो। सारमोना जे जोंनि बुंनायफोरखौबो दुखु मोननो नाङा जोंनि बुंनायफोरखौबो रागा जोंनो नाङा। जा जोङो इउटुबारनि गेजेरजों जों सोंथि फैयो जों सोरबा सार फेरेंगाखौबो जों दम होनानै रायलायनाय जायाखै। जा जोङो प्रमदखौबो जों दम होनानै जों बुंनाय जायाखै। दा जों गोबां ससियेल मिडियानियाव गेजेराव नुनो मोनो आरोना दुखु खस्थ' सोरबाबा गथ' गथाय लानानै गाबदों सोरबाबा गाव गावनि सानस'हायै सानसुमै बे गोसोजों सानख'नो हायियाव गाव गावनि देहाफ्राव नोरजिया जालांदों खर' फिट नांदों बिथांमोननि गेजेराव जों नुनो मोनो आरोना। दा गोबांथार खामला हाजिरा दुखिया खस्थ' मावनानै जाबाय हादानखौ सिफायबायानो बिथांमोनाबो बिनिफ्राय बारायाखै आरो जों नुनो मोनदों बे जायगायाव गरायबारि जायगायाव गोबांथार गुबुन गुबुन जाथि हाबसननानै दं होननानै बुंदों। बिथांमोना दि जोंनि बर'खौल' होस्रांगोन नामा जोंहाबो बेखौ साननो गोनां आरोना। गोबां गोबां जायगानिफ्राय फैदों नेपालि फैदों सावथाल फैदों बिथांमोनाबो गाव गावनि हाफोरखौ दखल खालामनानै लाफैदों। जा बिसोरखौबो जोंहा आयेन गोनांमोन होखारनांगौ बिथांमोना जे आयेनखौ होखारनो हायाखिसै खालामनो हायासै। जा दं बे एसे फिसाखौल' जों फरेस्ट डिपार्टमेन्टआ जोंखौ बे एफेक्ट खालामलांनो हाबाय नाथाय देरसिन गामिया जोंना बर' हारिफ्रा खारनांगौ बा सिफाय जानांगौ गोनां जाबाय आरोना। नाथाय बियो मा बे जोंनि मोननांगौ हाखामोन नोंगौ बिटिआरआ बे बिटिआर ओनसोलखौ जोंहा मोननांगौखा बेबो नंगौ। आरो बर'फोरखौ होखारनो गोसो जाथारदोंमोनब्ला जोंनि बांगाल सावथालफोरखौ जों खालामनांगौमोन बिथांमोनाबो खालामनो हायासै। दा दाय दुखि गासिबो बिथांमोनाव रुजुननांगौफ्रा नोंथांमोननि सायाव थायो आरोना। दा सारमोन बिथांमोना जे बे न' नांगौ न' लुना होफिननांगौ बिथांमोना बेखौ दाबि खालामदों। बिसिनि दुखु खस्थ'फोरखौ नुनानै नोंथांमोना दि हैयोना हैया जोंनिसिमबो मोनसे सोंथि फैयो आरोना। बिथांमोना जे गथ' गथाय लानानै बे सुग्रि बाग्रि दिनाव थान्दा दिनाव बबाव थागोन बबाव मागोन जानानै दं। सारमोना खेबसेसो फैनानै नायफैब्ला मोजां जागोन नामा ससियेल मिडियानि गेजेरजों जों नुनो मोनाखै आरो थांबायबो जानो हागौ सारमोना बा थाङाखैबो जानो हागौ। बे 2 नं खालबारियावबो एफेक्ट जादों जों बेयावबो थांदोंमोन नुनो मोनबोदों माथो गोबांथार दुखु खस्थ'। दैयाबो बिसि गोजान जोंबो नुनो मोनबावा थांनोबो मोनबावाखै जोंबो नुबोजोबाखै। बिथांमोना जे बे दुखु खस्थ'खौ लानानै जा मोनो गाव गावनि जिउखौ खुंदोंमोन आरोना। बिथांमोना जोंनि फेरेंगा सारमोना दि बुंदों नंगौआनो गुबुन गुबुन जायगायाव हा फाननानै गुबुन गुबुन जाथिनो हा फाननानै जोंनि बर'फ्रा फाननानै गारबोयो आरो हादान दखल खालामफैयो नंगौआनो।
गाव गावनि हाफोरखौ गाव गावनि बारि बागानफोरखौ बाननानै हाफोरखौ गुबुन जातिफोरनो फानना फैयो नंगौआनो थिग मानि थाखाय बेयावबो माबा मोनसेसो फिसा प्रब्लेमफोर थायो बा जोंनि थाखाय जानाय लोंनायनि थाखाय प्रब्लेमफोर थायो जोंनि नांगौ गाननाय जोमनायफोरनि थाखायबो प्रब्लेम थायो जे फाननानै जोंनाव एसे एनै रांफोर आग्लायगोन नामा बर' फिसाफ्रा बेफोरखौबो सानो फाननानै गाव गावनि फिसाफोरखौ फोरोंनो हागोन नामा बेखौबो सानो गोबांथार साननाय दङ दंनायालाय थेवब्लाबो गाव गावनि बारि बागानफोरखौ फानना फैनायाबो एसे साननो गोनां बाथ्रा आरोना जों दुखु खस्थ' मावनानै फैबाय आरो जाबाय लोंबाय बेयावनो संसार जाबोबाय बे बारि बागान हाफोरखौनो जोङो फाननानै फैफिनबावो आरोना दा बिनिखायनो बेफ्रावबो जोङो साव मोननो गोनां जादों जानो हागौ आरो बर' हारिफ्रा दायो नोंथांमोना दि नायलांदो बेसे मोजांसिन लाजागौ बेसे मोजांसिन सायख'नानै बाथ्राफोरखौ रुजुनजागौ नोंथांमोना जे एसे हायो नुस'फैब्ला गास'फैब्ला मोजां जागौ नामा बे इफेक्ट जानाय जायगायाव बिथांमोना दि गोरान जायगा आबाद मावनोबो खेथि मावनोबो जायगाफ्रानो लाजाखाया हा बाला आरो गोरान हाखा बिथांमोना दि बिखौ एसे एनै राननानै होब्लाबो अरजाया बेखौ सानो आरोना जोंबो बिथांमोना दि दखल खालामबाय बा हाफ्रा दंखायोबो जानो हागौमोन गैखायाबो जानो हागौमोन थेवब्लाबो बे बिटिआर सरखारनि गेजेराव हाबसननानै बे दखल खालामनायखौ मोनजानो लुबैयो बिथांमोनाबो रायजो राजा बर' बिमाफ्राबो गाबदों आरो मोनसे गोनां साननो बाथ्रा आरोना गोबांथार खुलुमग्रा न'फोरखौबो सिफायलाबायनाय नुदों जोङो सिफायदोंआनो दा बेफोरनि थाखायबो साननो गोनां बयहाबो गाव गावबागावनि धोरोम थायो आरो बुंनोबो जोंहा बुंनांगौबो जायो आरोना गावबागावनि धोरोम थायो हिन्दुआनो जा मुस्लिमानो जा सोरबा बाथौआनो जा ख्रिस्टानानो जा गावहाबो बयहाबो खुलुमग्रा न' थायो खुलुमग्रा न' गैयाब्ला जोंहा जथुमा जेबो गैया आरोना बेखौबो साननांगौ गोनां बिथांमोना जे खुलुमोमोन बेयावनो हाबोमोन हिस्ट्रि रोजाबो आरो देंखो रोजाबोमोन बेफोरबायदि दंमोन आरोना बिथांमोना जे बेयाव दुखु मोनदों दुखु मोननाय फोरमायदों गिर्जाफोरखौ मानो सिफायनांगौ गिर्जाफोरखौ मानो सिफाय गारलांनांगौ जोंहा गोबां साननो गोनां जोंनि बर'फ्रा बेफोरबायदिजों दिन थांसिगोन नामा बेफोरखौ बुङो आरोना गोबांथार मानसिफ्रा दा नोंथांमोन हाबसननानै जाबाय नोंथांमोना निमाहा होनो हागोन आरो नायनानै मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ लाइक आरो कमेन्ट शेयार खालामनानै हो जाहाथे जोंनि सारमोननिसिम सहैयो आरो सारमोना बे इफेक्ट जानाय जायगायाव बिथांमोना दि खेबसे गास'नानै नायो आरो बिथांमोननो जाग्रा मुवा आरो गानग्रा जोमग्राफोर होयो आरो फरायनाय लिरनायनि थाखायबो अनसुंथाइ होयो बेफोरखौ आं आसा खालामनानै दिनैनि भिडिअखौ एसेयावनो दोनथ'बाय जै बर' हारिनि जै